बुबाग्रान लगिয়েছেন সেরতং যারা ত্রিপুরা সা দফা ত্রিপুরা মথারা ত্রিপুরা চিনি ত্রিপুরা সা দফার বুবাগ্রানি নির্দেশ গুबै এবং गोथार बुबाग्रानि ত্রিপুরা সানা মাথাनि बागै जे लामा फुरुंमानि सि लामानो तै जों तिनि बुबाग्रानि साग्रि बुबाग्रानि सेंक्राक हिसाबै जों लड़ाई खायो बेनि बागै आं अनुरोध खालामनाय जों लड़ाई खायो जों कन्टेस्ट रोगों नेशनल पार्टी रो कम माने ताखैबि बक समय का रां बस्ता बस्ता बैग बक्सनो बुट पानी बागै ठीक इलेक्शन नि 5 दिन 4 दिन आगे नाजी नक स्कॉर्पियो कुफुल खायो फाइनाय आरएसएस नि पुरो र विगत दिन जों विगत लोकसभानि निर्वाचन जों एकबारे पूरा एसडीपीयू सहकारे एसडीएम नि उंगो डीसीए सहकारे जों पूरा करबुंनो रुफ्रियो आरएसएस फायनै जों गाड़ी तुई रुफ्रिजाक सिनि उंगो जा लास्ट डे हाले ब शान्तिर बाजारते थामानि शिर गैयासो एमन परिस्थिति थाने लोकसभा आनि अभिज्ञता दं बिटार एक्सपीरियंस दं সেই অভিজ্ঞতাनि निरीखे आं नुनो सानो जे ताखुर जों लड़ाई खानाय एकमात्र गुबै एवं गोथार बुबाग्रानि चिन्ताधारा बायसे जों लड़ाई खानाय इरो जों रांनि लुबिया इरो जों पैसानि लुबिया इरो हा जों भविष्यत प्रजन्म चिनि नेक्स्ट जेनारेशन न जाते जों इ हा आमा हा दायो जों तनमानाय जार सि लड़ाई आगामी 6 तारिख बो वहा चिनि जे इ जे कैंडिडेट बिनि चिन्ह हा गरा चिन्ह हायना बले करा चिन्ह वो जों बयनो चिनि सि पवित्र दिन 6 तारिख हा पवित्र दिन सि दिन हा अग्नि परीक्षानि दिन पूरा त्रिपुरा सा वंश त्रिपुरा सा दफा कि त्रिपुरा राज्य वो पूरा दिलित औनाय ना कि त्रिपुरा राज्य वो जों आदो थांगै तमनाय এই परिस्थिति न तैरि खाने हा आगामी 6 तारिख नि এই যে पवित्र दिन बो हा अग्नि परीक्षा সেই अग्नि परीक्षा चिनि त्रिपुरा सारनि अग्नि परीक्षा आगामी नेक्स्ट प्रजन्म नेक्स्ट जेनारेशन त्रिपुरा राज्य तंगनाय कि तंगिया बिराट प्रश्नबोधक चिन्ह ताकुर बिराट प्रश्नबोधक चिन्ह ताबुबो जों बाकी प्रश्नबोधक जों ताबुबो जों थांनाय दिन थैनाय कोनो ग्यारान्टी करे सिकिउरिटी करे जार कारणे जों बिनि लड़ाई खाने सि लड़ाईनि रिप्रेजेंटेटिव हिसाबै 28 नम्बर सिलासनि मनोबंकनि बुबाग्रानि रिप्रेजेंटेटिव हा चिनि आईएनपीटी नि एवं त्रिपुरा मथानि जुथनि कैंडिडेट चिनि ताखु धनसेन त्रिपुरा बो न करा चिन्ह भोट जों जययुक्त माखानाय इ महासिनि चिन्ताधारा